नै आङो दिनै टिफिनखौ लाद्दुजों लाद्दुनि पराथा बानायगोन आरोना लोगोफोर। माथो हरनो सानफ्रामबो सानफ्रामबो। ओमफ्राय मैया राननायफोर जेनेबा दंमोन नालाय, लाद्दुफोरानो मेरला दङ नालाय, बेखायनो बिनिनो बानायनानै हरलायबाय आरोना। आं लाद्दु थरसेखौ मोनसे पराथायाव होजोबो आरोना, बिदिनो सम सम बानायनानै होयो, थाबा बानायो आरोना। ओमफ्राय आरो गोदैफोरखौ बांद्राय मोजां मोना जोंना, होमबाबो गोबावजों खेबसेखौ जायो आरो। बिदि बानायबाय नै आरामनो, जेबो गावाबो मायाबो आरोना, गुरै थायो पराथायाबो, माबा नालाय गोदै जाबाय नालाय। लासै लासै एसे आराम आराम बिदि नाबाय नै, बिदि जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय एवहरबाय, आङो आखाइजोंनो माबायोसो बेलथायोसो लोगोफोर। ओमफ्राय मोननै हरो नालाय, मोनसेखौ बानायखाबावबाय आरोना आं, मोनसे मोनगौ मोनगौनो। बिदिनो अरखौ आं एसे हाइ होदों आरोना। बेलाय आङो आखाइजोंसो बेलथायो लोगोफोर, खोस्लि लाया आरोना। घिफोर होबासो, थावफोर होबासो खोस्लिजों एरो आरो आं, नङाबा बिदि ओरैनो गोरान रुथिफोरबा आखाइजों दाङो, दांबाय थाबाय नालाय जेबो मोनला। ओमफ्राय आं फारसेथिं बानायगासिनो आरो मोनसेखौबो। सारायखौबो बेलथायोसो आंना फिउनो, एखमबा एखमबा गोरानबा। ओमफ्राय नै लोगोफोर, मोजां जायो आरोना, नोंथांमोनहाबो बानायबानो जाबाय। मा मोनो बेजोंनो बानायो आङो। ओमफ्राय मोनहां जाबाय नालाय, फ्राय माबाबाय आरोना, घिखौ हरबाय। नै टिफिनाबो रेडि जाबाय आरो आंना। दे दिनैबा सिखारथारबाय आरो नै हमथा गलांगोन, गलांसै नोङो, हमथा बाबा नोङो। आब' थांबायबा। बायना सिङावसो जिरायबाय आगैया आब'आ। थांना सेर'निथिं। ओइ बाबा फैबाय, ओइथिं बाबा फैबाय, ओइयावनो फैयो आरो लोगोफोर बासआ। ओमफ्राय ओरै गिदिंनानै थांनांगौ जायो आरो इजों ओरैजाय, बैयाव नेट होनाय दं नालाय थार खाथा। बाबा फैगौ दै ओरैजाय। ओइलाय बाबा फैबाय। बाबा हा ओइ बैसोरखौ खानाय नुनानै बिबाय, गाखोगोन, गाखोदो। बाबाया जेबो लागोन दे, दा न'आव होगोन दे। बेखौबो मा जादों? जाबो प्लेटआव ओंखाम खालाय, ओंखाम गोजां दंमोन। बैस्रानो फैबाय आकाशमोनानो। हा नों खोन्थालांखानायालाय मिथिया आरो आं। मबाइलाबो मा जाखो, सुइट्सआनो अन नङा आरो। थैबाय। ओं थैबायमोन, 2%ल'सो। नोंहासो चार्ज होदों दा, आंलाय मा मिथिगौ। मबाइल चार्ज होनायानो मबाइलखौल' सोनानै दोननानै चार्जखौनो अनानो हो जा खालामा। ओमफ्राय मरनिं मरनिं थैगोनसो आरोना लोगोफोर। आंनाबो बिदिनो जायो, मबाइलखौ सोनानै दोनसै, सुइट्सखौनो अन खालामनो बावो आरोना। खुलुमबाय नोंथांमोनखौ, आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। आरो फुंबिलि फुंबिलि सम नै मामिखौ दोननानै फैखांबाय आरो ना माबोरै बुङो। ओमफ्राय नै बै आन्टिया एसे पेरालाइसिस आरोना लोगोफोर, बिदिनो मालाय वाकिं खालामबाय थायो, ओइ नै फुं बेलासि खालामबाय थायो आरोना। क्या देख रही है आप लोग? क्या देख रही? करेला तो पीला पड़ गया, लगेगा तो लगेगा। लग रहा है, लग रहा है। उधर उधर थी ना मैं, ये वो अमरूद लगाई ना उधर, वो अंदर लगा दी मैंने, बाहर लगाएंगे तो। क्या चीज? अमरूद। आपने? हाँ, इधर दो लगाई, उधर दो लगाई। नहीं, पौधा, हाँ, उधर से दिया था ना। अच्छा। मैया मेथाइ रानहैनाय बस्था नैबेजों बस्थासेखामोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दंबावोसो, राननो हाबबावाखैसो आरोना, ओमफ्राय बिदिनो दं आरो। माया लड्डु बयनोबो थरब्रै थरब्रै राननानै हैबाय आरोना। बोराया ना बेदरखौनो लाबोआसैहाय, उल्था जाथारबाय जोंना। ओमफ्राय आं दायो टमेट' बाथोनसो संगोन आरोना, टमेट' बाथोन, भिन्दि आलु भाजा, ओमफ्राय दालि। गोबाव जाबायमोन आरो टमेट' सावनाय जायैया, गाइखेराबो उसिबावहा। आंहाथ' बारा जायाखै, होनबाबो आं मावखाबाय आरोना। सासेया गाइखेर लोंनो, आंहाबो साहा लाबावबाय। गुदुंबा गुदुं हानानै दोनग्रोनोसै आं बेखौ। दाहाय दुगैखां माखां संनोसै आरोना। दालि आरि जानखाबाय, टमेट'खौबो सावखाबाय। ओमफ्राय टमेट' बाथोन नालाय दिनै लोगोफोर, ओमफ्राय एसे ओंखामखौ बुरजा लाखाबाय आरोना। जोंना टमेट' बाथोनबा ओंखाम ओंख्रि माने ओंखामा फुलुलायनाय जायो आरोना, बेखायनो बारा लाखाबाय आङो। टमेट' सावनाय बाथोनबा दा जि गोथाव मोनखायो। ओमफ्राय मा होनो, गेस लेथ्रा जानायखाय आं एसे बादबो आरो। ओमफ्राय टमेट'आबो गिदिर गिदिर नालाय एसे बायो। ओमफ्राय दिनै उफाय गैया, बोराया प्रमसन जादोंबाबो ना बेदर होफैयासै, माने सोलाबथाराखै आरोना। मैयाबो गासिबो क्वार्टाराव आरो मेथाइ रानहैजोब्बाय नैबे खाथिनिजों जोंहाजों आरोना। बिस्राबो गावसिनिखौ होबाय, ज' थांबाय आरोना। एखे माबायानोखा नालाय, एखे इउनिटआनोखा नालाय। ओमफ्राय आङो सुक्का रुक्का लोगोफोर बिदि जानांगासिनो आरोना। गोसोआलाय सानदोंमोन बेदर फिसा मोनजाबाय थासिगोन, बेदर फिसा। ओमफ्राय प्रमसन लागायनाय बायदि गैखाया आरोना, सोलाबथाराखै। मैयाबो 10था जाफैदों आरोना, मेथाइ आरि राननानै मानानै बिदिनो। मैयाथ' मंगलबारमोन, नङाबा मैयाबो पार्टि जागौमोन आरोना मैया। ओमफ्राय नै लोगोफोर, आंनि बाथोना आरोना, दुन्दिया होबाय, बानलु थाइथाम होबाय, सामब्राम गुफुरखौ सावलायबाय, थाव गोथां होबाय, यानिखि जानाय थाव, सामब्राम, टमेट' आरो। ओमफ्राय बिदिबाथाय बिराद गोथाव मोनथारो आङो, दस्रा ओंख्रि नांलाया आरोना। आंल' नङा, गासिबो आरोना, मामियाबो जायो। ओमफ्राय बानलु गोसाबाबो जालायगोन आरो दा मामिया बेखौ बिरादथार, नङाबा जोंहा बानलुखौनो होआ आरोना। बिदिफोरबा एसे जायो, होनाय जायो आरो। देफ्लेजोब्बाय आङो बानलुखौ, ओमफ्राय जाबाय आरो। दा जानोबा लगायनानै जानोसै। मावखां सुखां संखां माखां देलायखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बोरायखौ नेगासिनो आरोना ओंखाम जानो। जि आरिबो सुदों दिनै। बस्थाया बोखार, मेथाइ लाबोनायमोन। दे बा दरा खेवदो। बाबाया गाबसिगोननो। दे बाबा, आयौ ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। Thank you for वाचिं। खुलुमबाय, नमस्ते, thank you so much. Thank you so much. Bye bye. गेब्लाब्ला बिब'नि हेयारबेन्डखौ गाननानै उन्दुलांबाय नै, दसेनो उन्दुलांखाबाय आरोना।